हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय बे समाव आङो दासिमनो मोनसे आपडेट नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट भिडिअ लानानै फैबाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे गासैबो बे भिडिअनि डिटेल्सखौ लानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' नम्बर 1 लोगोफोर नम्बर 1 आव नायोब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन जे गुवाहाटी डक्टर टेस्ट COVID-19 पजिटिव होननानै बुंदों जे गुवाहाटीनि सासे डक्टरनियाव आरोबाव सासे डक्टरनियाव मा मोनदों जे COVID-19 पजिटिव मोननाय जादों जोङो बे खोथाखौ बेवहाय मोनथिनो मोनदों जे फोथायजाथाव सुबुंनिफ्राय जोङो बेयाव मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे डक्टरानो जाबाय डक्टर बुलेन फुकन होननानै बुंदों जाय बिथाङा मोनसे प्राइभेट नार्सिंआवहाय खामानि मावोमोन दा बिनि देहायाव दिनै जे कर'ना भाइरास पजिटिव मोननायनि खौरांखौ जोङो बेवहाय मोननो हादों जे बिथाङा जाबाय अमरावती रड ख्रिस्टियानबस्तियाव थायोमोन गुवाहाटी मेट्र'आवहाय जे बेबायदि जोङो बेवहाय नुनो मोनदों जे सासे डक्टरनियाव आरोबाव बेबायदि कर'ना भाइरास मोननायनि खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों स' दिनै नम्बर 2 लोगोफोर नम्बर 2 नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय सेभारेल हाउसेस गुटेड इन बागजान अइलफिल्ड एक्सप्ल'सन होननानै बुंदों जे बागजानावहाय जे थाव पाइप जे बेवहाय एक्सप्ल'सन जादों थांनाय 27 थारिखनिफ्रायनो बेवहाय जाबाय थानाय जाथायखौ जोङो बेवहाय निउस खौराङाव मोनबाय थादों जाय बिथांमोना दिनैसिम मिन्थियाखै बेखौ मिथिनानै लायोबानो जाबाय जे दासिमबो बेवहाय बे अरखौ खोमोरनो हानाय जायाखै बेबायदिनो थांनाय 27 थारिखनिफ्रायनो बेबायदि गोबां बेबायदि खामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों जे बेवहाय नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन जे गोजा खालिजों लिरनाय जे माने मर देन 80 किल'मिटार्स एवेनिफ्रायनो जे गोजाननिफ्रायनो जोङो बे अरखौ नुहुरलायनो हानाय जायो बेबायदि रोखोमनि माने अर खामगासिनो दं बेवहाय आरो खाथि खाला गोबां गामिफ्रा बेबायदिनो धंस जानायनि खोथाखौबो जोङो बेवहाय नुनो मोनदों जे बेवहाय नियारबाय गामिफ्रा गोबां धंस जाबाय आरो बेबायदिनो गोबां थासारि गाज्रि खालामगासिनो दं जोङो बेबायदि नुनो मोनदों जे बेवहाय सेभारेल हाउसेस हैव बीन डैमेज्ड होननानै बुंदों वी हैव हियर दैट आवर नामघर टेम्पल हैज अल्सो बीन गुटेड इन द फायर सेड ए लकेल होननानै बुंदों जे नामघरा बेबायदि खाथियावनो जे बेवहायनो दङ खाथियावनो दङ जे बेफोरावबो माने माखासे गोबां निरासा थासारि सोमजिहोबाय बेबायदिनो गोबां खामफैगोन नामा बेफोरबायदि जोंनियावहाय दा कुइसन जागासिनो दं आरो बे जाहैबाय आरोबाव डिब्रु सयखिया नेशनेल पार्क खाथियावनो आरोबाव गोग्लैबावो दा बेबायदि थासारिखौ नुनानै आसामनि सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार बिथाङा मा खालामदों जे राजनाथ सिंहनिसिम मोनसे जे रिकुवेस्ट खालामहरदों जे एयारफोर्स डिप्लय खालामनो थाखाय बेखौ माबोरैहाय खोमोरनो हायो माबोरै बेखौहाय बन्द खालामनो हायो बिनि थाखाय जे रिकुवेस्ट खालामहरनायनि खौरांखौबो जोङो बेवहाय नुनो मोनदों जे नाम्बार 3 बेवहाय नुदों नोंसोरो जे बेवहाय अइलफिल्ड गेस एक्सप्ल'सन सीएम सन'वाल रिकुवेस्ट राजनाथ सिंह टु डिप्लय एयारफोर्स होननानै बुंदों जे बेखौहाय दासिमबो होबथानो हानाय जायाखै बेनि थाखायनो जे एयारफोर्सनि हेफाजाब बिनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों नैबेनि मोनसे गोथां सावगारि बेखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे बियो अइल खामनायनि मोनसे सावगारि बियो बेबायदिनो गोबां खामगासिनो दं आरो गामिफोरखौ धंस खालामबाय जे गिथावना थासारि सोमजिगासिनो दं बेवहाय आरो गोबां बेबायदिनो नामघर आरो डिब्रु सयखिया नेशनेल पार्क बेफोरबो धंस जानायनि माखासे निरासा जाथायखौ जोङो बेयाव नुदों आरो गोबां गोनो गोथो थासारि बेवहाय सोमजिगासिनो थानायखौ जोङो दानि नैबे थासारि समाव नुनो मोननाय जादों स' दानि नाम्बार 4 लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेयाव नायोब्ला जे 69 निउ COVID-19 पजिटिव केसेस इन आसाम होननानै बुंदों जे आसाम स्टेटआवहाय दासिमाव जे कर'ना भाइरासनि स्टेटासा ओरैबायदि जाबाय जे 2937 सिम जोङो मोननायखौ नुनो मोनदों जे नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि गेजेराव जे हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनो हादों जे दासिमाव माने 69 निउ COVID-19 पजिटिव केसेस मोननाय जादों दा बे मोननाय जायगानि जे बबे जायगानिफ्राय मोनदों बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय कामरुपनिफ्राय 13 आरो जरहाटनिफ्राय 11 नगावनिफ्राय 9 दाइनसाया जाहैबाय हजाइनि आरो साबा करिमगन्ज धेमाजिनिफ्राय 7 लखिमपुरनिफ्राय 4 आरो गलाघाटनिफ्राय 4 हाइलाकान्दिनिफ्राय 3 कामरुपनिफ्राय 3 जोङो बेबायदि मोननायखौ नुनो मोननाय जादों आरो बेयाव नायबावोब्ला जों नुनो मोनदों जे बेयाव इट्स फ्रम काछार आरो दरं मा होनदों ओमफ्राय साउथ सालमारा बेबायदिनो जोङो बेवहाय सासे मोननायखौ बेवहाय नुबावदों बेवहाय बेबायदिनो नुनायखौ जोङो मोननायखौ नुदों स' बिदिनो अभारअल नायोब्ला जोङो बेवहाय दासिमावबो ओरैबायदि नुनो मोनदों जे बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन जे बेयाव टटेल जोङो नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि गेजेराव
जे 2937 आरो डिसचार्ज जाबाय 784 आरो एक्टिभ जानानै दं 2145 आरो डेथ जाबाय साबा दिनैसिम साबा थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नुनो मोनबाय जे दहायसिमनि गेजेराव जोङो साब्रैनि खौरांखौ मोनबाय थादोंमोन नाथाय नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमाव जे साबा जाबाय आरो साथामखौ गुबुन स्टेटआव दैथायहरबाय जोङो बेखौ अलरेडि जोङो नुगासिनो दङ स' दानि नाम्बार 5 लोगोफोर नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 5 नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोन्दों जे अरबिन्द केजरीवाल टेस्ट नेगेटिभ फर COVID-19 होननानै बुंदों जे आङो मोनसे मैया नोंथांमोननि सिगाङाव जे खौरां लाबोदोंमोन जे अरबिन्द केजरीवाल जाय बिथाङा दिनै दिल्ली आप सरकार सालायगासिनो दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरबिन्द केजरीवाल जे बिथांनियाव थांनाय रबिबार सानजौफुनिफ्रायनो जे माखासे गोदोना खारास जानाय जे गोदोना थेरनाय खर' सानाय बायदि बायदि माखासे बेरामजों साग्लोबजानानै दंमोन बिथाङा आरो बिथाङा बेबायदि मोन्दांथिखौ मोननानै जे गावखौनो सेल्फ आइसोलेसन खालामनानै दोनदोंमोन जे रावखौबो लोगो लायाखैमोन बायह्रायाव ओंखाराखैमोन जे मिटिं दावथिं खालामाखैमोन आरो बेखौ दिनैनि गेजेराव जे टेस्ट खालामगोन होननानै आङो मोनसे खौरां लाबोदोंमोन जाय बिथांमोना नायाखै बिथांमोना बेखौ नायनो हायो गोसो जायोब्ला आरो दिनै बेखौ टेस्ट खालामनानै मोनबाय जे बिथांनियाव जेबो रोखोमनि COVID-19 पजिटिभ मोननाय जायाखै थामहिनबा नेगेटिभ मोननायनि खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोनबाय आरो बेयाव बुंथिबावदों जे बिथाङा आरोबो दासिमाव जे फिलिं स्लाइटलि बेटार होननानै बुंदों जे सिगांनि कन्डिशननिफ्राय दानियाव एसे साबसिन मोनबाय स' दानिया नाम्बार 5 नि उनाव नाम्बार 6 लोगोफोर बेवहाय नायब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना जे कर'ना स्टेटास अफ इन्डिया दासिमनि जे नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि जे बेयाव केसेस मोननाय जाबाय 2,66,598 आरो 24 आवारनि गेजेराव जोङो माबायदि केसेस मोननाय जादों जे बेवहाय 9,987 मोननायखौ जोङो नुनो मोनदों आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 1,29,813 आरो एक्टिभ जादोंमोन जे 24 घन्टानि गेजेराव 4,432 बेबायदि जोङो नुनो मोनदोंमोन आरो जोङो रिकभारि जानायखौ नायोब्ला बेयाव नुनो मोनदों जे बेवहाय 1,29,314 आरो रिकभारि जादोंमोन जे 24 घन्टानि गेजेराव बेसेबां जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनदों 5,219 आरो मानसि थैनायनि अनजिमाया जाहैबाय दासिमाव जे 7,471 आरो 24 घन्टायाव जे 336 जोङो बेबायदि थैनायखौ नुनो मोनदों दानिया जोबथारनायाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन नाम्बार 7 आव बुहुमाव माबायदि जाखो नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि गेजेराव नोंथांमोना नायना लानो हागोन जे दासिमाव 71,41,446 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं 34,19,640 दासिमाव एक्टिभ जानानै दं आरो रिकभारि जाबाय 33,14,807 आरो थैनायनि अनजिमाखौ बेयाव नुदों जोङो जे 4,06,999 जोङो बेबायदि नुनो मोनदों स' लोगोफोर बियो नोंथांमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेटमोन दासिमनि बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोननि हानाय केपासिटि बायदियै नोंथांमोना बेखौ ससियेल मिडियायाव नोंथांमोननि फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपाव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हायो आरो गासिबो बे भिडिअफोरखौ नायनायनि उनाव गासैबो डिटेल्स आपडेटखौ लानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना हानायमानि शेयार खालामदो स' लोगोफोर बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय